खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि बर' सिख्लाया एयार हस्टेसाव साख्रि मोनदों। मोनसे समनि एबसुनि आन्दोलनकारि सुभाष वारिनि फिसाजो नीना वारिया एयार हस्टेसाव साख्रि मोनदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय ककिला सेन्टारनि रायजो राजाफोरा मोनसे समनि एबसुनि आन्दोलनकारि सुभाष वारिनि नैथि फिसाजो नीना वारिया एयार हस्टेसाव साख्रि मोननायखौ बरायदों। चिरां जिल्लानि बासुगावआव दुंहाव थासारि सोमजिदों। सासे फोरोंगिरिया जिनाहारि खालामनायनि दायाव रायजो राजाफोरजों गाज्रियै बुजायो। राजा अजित नारायण देव हिन्जावसा एम ए फरायसालियाव सोमजियो बे दुंहाव थासारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसालिनि फोरोंगिरि दीपक भगतआ थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो फरायसुलिफोरखौ खनले खनले जिनाहारि खालामबोदों। जायनि थाखाय दिनै जिनाहारि खालामग्रा दीपक भगतखौ फरायसालियाव रायजो राजाफोरा थांनानै आखाइ आरो सेन्देलजों बुहैयो आरो दुंहाव थासारि सोमजियो। बे जाथायखौ बासुगाव पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो फोरोंगिरि दीपक भगतखौ लानानै थाङो। फोरोंगिरि दीपक भगतखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो आरो आयेन बादियै साजा होनो फरायसाफोरनि बिमा बिफा आरो रायजो राजाफोरा गोख्रों दाबि दैखाङो। आसामनि सोनाब कार्बि आंलं आरो मेघालय सीमायाव गुलि गावलायनाय जाथाय जानायनि उनाव मेघालयनि शिलंआव थांनाय हराव हिंसायारि जाथाय सोमजिदों। आसाम मेघालय सीमायाव हिंसायारि जाथाय सोमजिनायाव गुवाहाटीनिफ्राय थांनाय गंसे स्कर्पिय' गारिखौ शिलंआव दुथांफोरा अर सावना होदों। मख'नो गोनांदि आसामनि सोनाब कार्बि आंलं मेघालय सीमानि जिरिगिरिंनि माख्रायाव सोमजिनाय गुलि गावलायनाय जाथायाव गासै 6 सुबुंनि जिउ खहा जायो। बे दुंहाव थासारि सोमजिनायनि उनावनो मेघालयनि मोन 7 जिल्लायाव 48 घन्टानि थाखाय इन्टारनेट सार्भिसखौ बन्द फोसावो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमा बिथाङा। बावैसो सान सिगां बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमनानै आथिं खुलुमनाय नखर मन्थ्रिनिसिम लाइजाम लिरहरनायखौ लानानै बर'नि राजखान्थिगिरिफोरा बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बेनि सायाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारियाबो दिनै खेंफोरथि होदों। BPF रावबो हारि धोरोम आरो भाषा बासिनि हेंथा नङा। BPF माब्लाबाबो हारि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामा। हाग्रामा महिलारिया नखर मन्थ्रिनो हरनाय लाइजामा लिरदेरनानै भाइरेल खालामनायसो। BPF आरो हाग्रामा महिलारिखौ धंस बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखायसो माखासे मानसिफोरा षड़यन्त्र खालामबाय थादों। हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा। रायजो राजाफ्रा बेखौ लानानै गोनो गोथो जानो नाङा होननानै बुंथियो खाम्फा बरग'यारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।